बुहुमाव थानाय सुबुं माहारिया सान्ति आरो गोजोननायखौ मोजां मोनो आरो गोजोन सान्तियाव अरायसम थानो हास्थायो। नाथाय बे गोजोननाया माब्लाबा जोंनिफ्राय गोमालाङो। जेब्ला गोजोननाय आरो सान्तिया गोमालाङो अब्ला जोंनि जिबनाव अशान्तिया जायगा मोनो। बे समाव जोंनि जिबनाव गावजों गाव नांज्लायनाय बुज्लायनाय नायनो हाज्लायै मोनसे गाज्रि परिबेस बेयो सफैयो। बेबादि सैनांनायनिफ्राय अशान्तिनिफ्राय खारग'नो सेस्ता खालामब्लाबो गोबां समाव जों हाया जानानै जिबनाव फैयो। नाथाय गोथार बाइबेला जोंखौ बुंदों। माथाइनि 11:28 आरो 29 सिरि। औ मावख्रुबग्राफोर आरो बिबान गिलिर बाननानै मेंग्लिनायफोर, नोंसोर आंनियाव फै, आङो नोंसोरखौ जिरायहोगोन। नोंसोरो आंनि जुंगालखौ बान आरो आंनिफ्राय सोलोंदो, मानोना आङो सोद्रोमा आरो गुरै। आंनियाव फैयोब्ला नोंसोरो जिउआव गोजोननाय मोनगोन। 1 पिटर 5:7 सारि। नोंनि गासै दुखु दाहानि बिबानखौ आंनि सायाव हो, मानोना बियो गासैखौबो बानस'यो। जेसाया 9:6 सिरि। जिसु ख्रिस्ट'आ सान्तिनि राजा। जहननि 14:27 सिरि। आं नोंसोरनियाव सान्तिखौ गालाङो, बे सान्तिया आंनिनो, बेखौनो आं नोंसोरनो होयो। संसारा जेरै होयो आं बेबादि होआ। नोंसोरो दाजिंगासि, उसाव-बादाव दाजा आरो दागि। बे सान्तिया गोथां इसोरनि सान्ति। बे सान्तिया जोंनि जिबनाव अरायसम थाफ्लायबाय थायो। आमेन।